खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। नोंथांमोननिसिम आं दिनै गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। थांनाय साननैसो सिगां YBY एपनि गेजेरजों लाख लाख रायजोफोरखौ कौटि कौटि रां थगायनानै खारखोमानानै थानाय दुथांफोरखौ पुलिस आरो CIDआ हमदों। गोलाव सम आसाम पुलिस आरो CIDनि नोजोरनिफ्राय खारखोमानानै थानाय YBY अनलाइन ट्रेडिं एपजों सोमोन्दो थानाय सानै बर' सुबुं अनिराम बसुमतारी आरो मिथिंगा बसुमतारीखौ CIDआ हमबाय। मोनथिनो मोननाय बादिब्ला अनिराम बसुमतारीखौ CIDआ गहपुरनिफ्राय हमदों। मख'नो गोनांदि थांनाय साननैसो सान सिगां YBY ट्रेडिं एपनि गेजेरजों रायजो राजाफोरा गोबां लाख लाख रां खहा खालामनानै लादोंमोन। YBY ट्रेडिं एपआव इनभेस्ट खालामनाय गोबां रायजो राजानि कौटि कौटि रांफोरखौ थगायना लानानै खारनाय जाथायजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरखौ पुलिस आरो CIDनि आखायाव हमजागासिनो। गासै आसामाव ट्रेडिं आरो इनभेस्टमेन्ट स्केमनि गं 14 जिल्लायाव गासै सा 59 सुबुंफोरखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों आरो दासिम नायबिजिरनाया सोलिगासिनो। बेनि बागै आसामनि DGP GP सिंह बिथाङा ससियेल मिडिया पस्टनि गेजेरजों फोरमायना होदों दि बे जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय मोन 14 स्पेसियेल नायबिजिरग्रा हानजा बानायनाय जादों। जुदि 2 दाननि उनावबो केसखौ फोजोबनो हायाब्ला बेखौ नायबिजिरनो थाखाय CBIनो गथायनाय जागोन। बेनि गेजेरावनो हमजानायफोरनियाव सोंनाय फिननाय खालामनायाव सासे जोबोद गिदिर कौटि कौटि ट्रेडिंनि मुङाव थगायनानै रां लुथिग्रा बिशाल फुकननि मुङा गोजौआव दं। खौरां मोननाय बादिब्ला डिब्रुगड़नि सासे मुंदांखा डाक्टाराबो फ्रड ट्रेडिं आरो इनभेस्टमेन्टनि जाथायाव लोब्बा दं होनना बिशाल फुकननिफ्राय मोनथिनो मोन्दों। नेक्स्टआव दं BTCआव बर'नि मोननै गोख्रों राजखान्थि हानजा UPPL आरो BPFआ थारैनो खौसेथि जानो हागोन नामा? BTCआव फिन हाग्रामा महिलारी बिथांनि गोनांथि जादों नामा? BTCखौ सालायनायाव प्रमद बर' बिथाङा फेलें जादों नामा? मैया खैराबारि ब्लकआव BPF हानजानि जयनिं हाबाफारियाव खमैबो 200सो सुबुंफोरा जयनिं जायो। बे हाबाफारियाव BPFनि दैदेनगिरि बिक्रम दैमारी बिथाङा माखासे गोख्रों बाथ्राफोर बुंनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा बुङोदि खौसेथिखौ रायजोआ जेब्लाबो हास्थायो, नाथाय खौसेथिखौ राजखान्थियासो सिलिंखार खालामो। जों देरहानो हायाब्लाबो फेजेननो हायो। बे बाथ्राखौ प्रमद बर' बिथाङा एबसुनि आफादगिरि थानाय समाव बुंदोंमोन। प्रमद बर' सरकार सालायनाया थाखानाय BTCआसो जोबस्रांनायनि लामायाव थांबाय। जुदि रायजोआ लुगैनाय बायदि खौसेथि जायोब्ला BTCआव BJP कंग्रेस खालामना जेबो मुलाम्फा गैया होनना बिथां बिक्रम दैमारीया बुङो। एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा BJPनि दिलीप सयकियानो भट होनो थिनदोंमोन, BPFनो भट होनो बादा होदोंमोन। बेनि फिनजाथाय महरै हाग्रामा महिलारी बिथांखौ फेजेननाया दिनै हारिनि अलखदाव गोग्लैबाय, जायनि थाखाय दिपेन बर' बिथाङा दिनै गावनि खुगाजोंनो BTCआ अलखदाव दं होनना बुंफैनो गोनां जादों होनना बिथाङा बुङो। दिपेन बर' बिथाङा दाख्लै बुंदोंमोन दि जोंखौ सोरबा हेल्प खालामनो हागौ, नाथाय सासन खालामनो नागिरब्ला जोंनि बिखायाव नाङो। बिथां बिक्रम दैमारीया बुंबावदि प्रमद बर'आ BTCनि CMब्ला प्रमद बर' बिथांखौ मोजाङै बैसोर BTCखौ सालायनो होनांगौमोन, नाथाय प्रमद बर' बिथाङा बैसोरखौ प्रटेक्ट होनो हायासै होनना बिथाङा बुङो। बिथाङा बुंबावदि BJPखौ BTCआव लाबोनाया UPPLनि दैदेनगिरि बिथांमोनानो खैफोदखौ गावसोरनो लाना फैबाय, बेनिखायनो दायो बयबो खौसे जानांगौ होनना बिथां BPFनि दैदेनगिरि बिक्रम दैमारी बिथाङा बुङो। नेक्स्टआव दं नोंथांनि न'आवबो स्मार्ट मिटार दं नामा? मोब्लिबनि बेसेना बेसेबां फैदों? कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरोब्लानो जाबाय। बिश्वनाथ जिल्लानि गहपुर हालामनि दैमालुआव स्मार्ट मिटार लगायनायनि थाखाय मोब्लिबनि बिला बांद्राय फैनायनि सायाव रायजो राजाफोरा सरकारनिसिम गोख्रों सोंखारिदों। मेनुएल मिटारनिफ्राय स्मार्ट मिटाराव सोलायनायनि उननिफ्राय मोब्लिबनि बेसेना गोबां हाराव बांनायाव रायजो राजानियाव जिंगासिनाय सोमजिहोदों। रायजो राजाफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंनाय बादिब्ला दानफायाव 150निफ्राय 200 रांसिम बिल फैयोमोन, नाथाय दायो स्मार्ट मिटार लगायनायनि उननिफ्राय 2000निफ्राय 5000 सिमहालागै फैनायखौ नुनानै रायजो राजाफोरा दुखु मोननाय फोरमायदों आरो बेनि सायाव सरकारखौ थाबैनो नायबिजिरनो खावलायदों आरो सरकारा बे जेंनाखौ सुस्रांना होनांगौ आरो सिगांनि बादिनो मेनुएल मिटारनि बायदि बिलखौ खालामना होनांगौ होनना दाबि खालामो, नङाब्ला आयेननि गेजेरजों सोरखारनि हेंथायै सोमावसारनाय हाबाफारि लागोन होनना रायजो राजाफोरा फोरमायो। नेक्स्टआव दं रायजोआव आरोबाव मोनसे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथाय जादों। नगाव जिल्लायाव सासे 13 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ सासे 60 बोसोर बैसोनि सरकारि फोरोंगिरिया गामि खाथिनि माइ फोथाराव उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदोंमोन। जेब्ला दायनिगिरिया हिन्जावसाखौ न'आव थिनहरदोंमोन अब्ला बिनि बिमा बिफाया हाब्रु नांजोबनाय जि जोमखौ नुनानै सोंदोंमन आरो हिन्जावसाया खोन्थानायाव जाथाया सोराङाव फैयो। जाथायखौ मोनथिनानै नखरनि सोद्रोमाफोरा दायनिगिरि फोरोंगिरिनि हेंथायै गोख्रों अजद होयो, जायनि जाहोनाव दायनिगिरिखौ हमनाय जायो। बे जाथाया गासै रायजो राजाफोरखौ सोमोनांहोयो आरो दायनिगिरिनि हेंथायै गोख्रों साजा होनांगौनि दाबि खालामो।
नेक्स्टआव दं आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एबा एडिआरि आनजादनि बागै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा माखासे गोनां सांग्रांथिफोरखौ फोसावना होदों। आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एबा एडिआरि एग्जामनि लिरनायाव माखासे गनायजायै नकल बायदिफोरखौ सांग्रांथि होनो थाखाय गिबि मन्त्रि बिथाङा माखासे सांग्रांथि नियमफोर आरो हेल्पलाइन नाम्बार दिहुनना होदों। जुदि नोंथाङा एग्जामनि नियमफोरखौ सिफायो अब्ला बेनि हेंथायै आयेननि राहा लानाय जागोन आरो नोंथांनि नखरनि सम्पथिखौबो सरकारा सेनानै लानाय जानो हागौ होनना बिथां गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायना होदों। मख'जाथावदि बे बाराव खमैबो 11 लाखसो आनजाद होगिरि बिथांमोना आनजादाव बाहागो लागोन होनना गिबि मन्त्रि बिथाङा फोरमायना होयो। नेक्स्टआव दं क'क्राझार जिल्ला बर' सावथुन महरगिरि आफादनि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदानै मावफुं आफाद दाफुंनाय जाबाय। मिरु बिसानि नेमखान्थि बादियै गोजाम आफादनि मावबिबाना 3 बोसोर आबुं जानायजों क'क्राझार जिल्ला बर' सावथुन महरगिरि आफादाबो गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाफामबाय। क'क्राझार जिल्ला बर' सावथुन महरगिरि आफादनि लेङाइ आफादगिरि रिलेन्द्र बसुमतारिनि मासि लानानै सामलायनाय मेलाव मिरु बिसानि लेङाइ आफादगिरि दीपक रामसियारिया गाहाय आलासि महरै बाहागो लायो। क'क्राझार सहरजों नांजाबनाय दिमोलगावनि प्लेनेटरियाम कनफारेन्स हलाव खुंनाय मेलाव गोदानै सायख'जानाय क'क्राझार जिल्ला बर' सावथुन महरगिरि आफादनि बिबानगिरिफोरनि मुङा फारियै आफादगिरि महरै रिलेन्द्र बसुमतारि, लेङाइ आफादगिरि महरै राजा नार्जारि, गाहाय नेहाथारि महरै हालब्रि बर', नेहाथारि महरै मोखथांखोर बसुमतारि, रांगिरि महरै मनजय बरगयारि, हारिमु नेहाथारि महरै रिमिजिमि बसुमतारि, लाइसि सुजुगिरि महरै मनजय ब्रह्म, फोसावगिदिं नेहाथारि महरै मनजित औवारिजों लोगोसे गुबुन माखासे बिबानफोरावबो बिबानगिरिफोरखौ बिबान होनाय जायो। बे मेलाव दीपक रामसियारिजों लोगोसे मानिक मुसाहारि, क'क्राझार जिल्ला बिसानि गोदान बिबानगिरिफोरा गासैबो बाहागो लानानै हाबाफारिफोरखौ जाफुंहोयो। नेक्स्टआव दं मैया चराइदेव जिल्लायाव आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि मोनसे मावफुं जथुम्माया जानानै थाङो। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बरानि मासि लानानै सामलायनाय मैयानि मावफुं जथुम्मायाव भारतारि कंग्रेस हान्जानि गाहाय नेहाथारि भानवर जितेन्द्र सिंह, लकसभानि एमपि कंग्रेस हान्जानि लेङाइ दैदेनगिरि गौरब गगৈ, एमपि रकिबुल हुसैन, राज्य सभानि एमपि प्रदीप बरदलै बिथांमोनजों लोगोसे गोबां गोजौ थाखोनि कंग्रेस हान्जानि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। मख'नो गोनांदि मैयानि मावफुं जथुम्मानि गेजेरजों बावैसो सान सिगां आसाम प्रदेश तृणमूल कंग्रेसनि आफादगिरि बिबान नागारनाय रिपुन बरा आरो एसिएस मावख'गिरि पल्लबी सइकिया बिथांमोना कंग्रेस हान्जायाव हाबो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय। थेंक्स फर वाचिं।